जोंखौ रावबो नायफैयाखै सरकारफोराव फैनाय बाय मोजां जागौमोन दा जोंहा जेबोआनो गैया महा थांना थायोमोन रावबोआनो गैखायाना दा न'बो गैला हाबो गैला भटखौ इयाव हो उमुगाव हो होनना बुंफैयो र' थेवबो जों आरो दा मा खालामनो आरो बयनोबो इनिबोसो बाथ्रा लागोन ना इनिसो बाथ्रा लागोन जों हैनो गोनांखौ होखानांगोन होबाय दा थेवबो जोंखौ सरकारा बाय जुदि खहा खालामबा जों मोजां मोनगौमोन आरो दुखुनि समाव खौरां लानो फैयाखै रावबो दैदेनगिरिफोर। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सन्थला गामिनि थागिबि मंगल स्वर्गियारिनि न' बां बारि बागानखौ थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों बरलिया दैसाया बुखारलांबाय। न' बां बारि बागान बुखारलांजानानै थानो थाखाय जायगा गैजायै राहा गोथे जानांदों मंगल सिं स्वर्गियारिनि न'खरा। खैफोदनि समावबो रावबो दैदेनगिरिफोरा दुखुथिया न'खरखौ खौरां लाहैयैनि दुखु फोरमायदों न'खर बिगोमाया। जोंखौ रावबो नायफैयाखै सरकारफोराव फैनाय बाय मोजां जागौमोन दा जोंहा जेबोआनो गैया महा थांना थायोमोन रावबोआनो गैखायाना दा न'बो गैला हाबो गैला बियो दा मेम्बारफोरा इमान खाथि खाथि गामियावनो दोङो नायफैयाखै खबरखौनो लाफैयाखै मिथिनानैबाबो मिथियै रखम थाबाय आरो भटखौ इयाव हो उमुगाव हो होनना बुंफैयो र' थेवबो जों आरो दा मा खालामनो आरो बयनोबो इनिबोसो बाथ्रा लागोन ना इनिसो बाथ्रा लागोन जों हैनो गोनांखौ होखानांगोन होबाय दा थेवबो जोंखौ सरकारा बाय जुदि खहा खालामबा जों मोजां मोनगौमोन आरो एप्लाइ होदोंमोन आङो गैया दासिमबो खबर मोनाखै जाना दोङो जोंनि न'आ दा थानोनो गैखाया दे गथाय लांजोबखाबायना न'आ गंनै लांखाबाय दाथ' नै गंसेखौबो लांबाय दा इ गंसेखौल'सो इ गंसेयालाय गाबोन ना दिनै लांखागोन ना इयो ओरैबाबो बिगासे दंमोन नाया इ न'आ माबा दङमोन 1 बिगा दङमोन दा बेसांसो दंबावो आया दा गैलानो दे आया आधा खथाबो गैला 1 खथाबो गैला थानोनो जागा गैखाया गरुबो थानो जागा गैखाया जेरावबाबो दा जों गामियावसो थांना थाहैथ'दो मैयाबो थानो हायाखैना दैया हाबजोबनानै लायबाय रांलायना खायसे जों दा फैदों मैयाबो इमान बुथि थानो हायाखै फैफिनबाथ' जों थानो जागा गैखाया सरकारा जुदि जोंखौ बाय अननानै एप्लाइ होदो जों सिगांबो खनसे थांनाय बोसोरावबो बाय जुदि खहाय होदो होनना बुंदो जोंथ' आरो मिथियाबो थाबायनोबो रोङा थाङो नाखाय जों हैदोंमोन दा दिनैसिमबो खबरानो गैया बाय जुदि एप्लाइ होनाय गोदो बाय हरनायबा जोंखौ मोजां मोनगौमोन आरो सरकारनिफ्राय सरकारा जुदि फैसा होयोबा मोजां मोनगौमोन जोङो इमान बुस्थु लांखाबायना गैखालानो दा गथाय लांजोबखाबाय जों महा थागोन महा जागोन दा इमान बुस्थु लांनानै दा जोङो बेलेगावसो खायदो बेलेगावसो थाहैखादो थानो जागा गैया नालाय मालायनाव थाहैदो जोङो मोखौखौबो खानो हायाखै मैयानिफ्राय माबाखौल' फायखो मा तुलखौ मा खायाखौ आरो साफा औवा बन दंफां लांजोब्बाय हायानो गैला दा मा खालामनो उपाय गैला न'आबो लांबाय बिगासे हा लादोंमोन बेबो थांजोब्बाय दा सरकारफोरा माबा मोनसे नायफिननायबा उनुनायबा मोननाय मोनसे गाहाम जागौमोन आरो ओइ माबा दोङोमोन गय दोङो नालेंखर दोङो बेबो गथाय लांजोब्बाय औवा लांबाय सोब लांजोब्बाय न'आबो गंनै मानि लांबाय नै दा गंसे लांनाल'सो जाबावदो आरो मा खालामनो खिन्थु जोङो न'आनो सफैथारबाय दैमाया सफैबा दा महा थागोन न'आवनो मालायनि न'आवसो थानो गोनां जाहैबाय उपाय गैया मा खालामबावनो दा बुंनो माने सरकारा जुदि नायफिननांगौमोन जोंखौ माथिंबा खना फारसे जोबोर होनो मोनबा होमबाबोथ' जागौमोन ना सरकार कत हा दोङो बेफोरबो माबा गैया आल'सनाबो गैया खौरां बाथ्राबो गैया गामियावबो माबा मेम्बारफोराबो नायफिना हा खेबसे जोङो आं एखेबारे हा फैसा होगोनबाबो होआ समाजा दा आलाय सिलाय जाना दङ आरो मालायनि न'आव थानो गोनां बाध्यता जाबाय आरो बे रखम जालांदों।